जोंनु खाथानाय 8 मार्च सेंट्रल होम मिनिस्टर ते बीजेपी ने आदम रोनो तेजे त्रिपुरा मठानी लोगी कायसा मीटिंग आसुक लाइखा अमित शाह त्रिपुरा सारोंनि प्रॉब्लम न नायै ब कायसा कठोर प्रॉब्लम हिनि साकाते उ प्रॉब्लम न दति सॉल्व खान्या बागै इंटरलोकेटर अपॉइंटमेंट खान्या बागै कक रिविक्लाम फियाबा सांग्रं साननि सालो कायसा प्रेस मीट नि बिसिंते नुकजाखा कटाल चौमारिनि सीएम मानिक साहा ग्रेटर त्रिपुरालैंड न बरं सपोर्ट खाया हिनि स्टेटमेंट रिखा उ स्टेटमेंट अंखरमा उलो त्रिपुरा सारोंनि डिमांड कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन आपनति लोकरंनि खावो गोबां मानु सुंमुंनि चुंबुई गरबसाय तंखा सोशल मीडिया लाइव फायै Q&A खायै उ मोनागनि बेबाक सुंबुई रंनो स्राय स्राय के क्लां थांबायखा बुबाग्रानो पुलियानो जतन सालाय नांगौमानि क्वेश्चन सोंजाखा ग्रेटर त्रिपुरालैंड बाय कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन आबो कायसा मानैदा जदि कायसा यांगे आर्टिकल 244A तंमाने आबो हायदांनाय एबा डायरेक्ट फान्ड सिमिंनाय बुबाग्रा साव कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नि बिसिंगो जतन खबजांनाय आर्टिकल 244A एडिशन तेब पावर रिजांनाय आबुनि लोगी तेब चिनि मानथाय राइट्स अधिकार आबरक बतंनाय जेफ्रु गवर्नमेंट ऑफ इंडिया बे आसुगलाय बिस्कां सालायनाय आफ्रु सॉल्यूशन अंखनाय ग्रेटर त्रिपुरालैंड नि डिमांड खायो हिनै जुनो केबो जेल दायमिया तमनि हिंगाबा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया संविधान न अबुनि लामा रिजाक दङ बुबाग्रान ते थाइजा क्वेश्चन सोंजाका ताबुक जरा बीजेपी रंनि लीडर रंनि बखाखते सागलायजायखौ कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नतयै होम मिनिस्टर अमित शाह बो कुनु सायाखौ नों बीजेपी रंनो पुइतो दाखलाय बुबाग्रा सावा आं आनि त्रिपुरासा लोको रंनो सिमना आं पुइतो खायो हाइपानाव होम मिनिस्टर अमित शाह निजि खुब बायथांबाय सालांखा कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नि बागै सामुं तांनाय हिनै ताबुक जों किसा जरारिवै नासिं नायग्रानाता अबो सुंजाका त्रिपुरा मथा सरकार सुनाम थानि जयेंदारि न ताबुबो कायथा मिनिस्टारनि सीट बुकसाखौ हिनु बुबाग्रा साव जों खरबताम खरमैनो सिमि मिनिस्टारनि बागै इलेक्शन जिति फाया जत त्रिपुरा सारोंनि मानथाय संविधान अधिकारनि बागैसे फायो चिनि डिमांड माइया सकजों सरकार बाय बाक्सा आसुकिया बुबाग्रा अम्बसाका ताबुक जरा सोशल मीडिया रगत ग्रेटर त्रिपुरालैंड नि डिमांड नति जे लिस्ट आवा इंगै तंमानि आबरक जतन फेक से चिनि जे डिमांड आबरक जत ऑफिशियली इंटरलोकेटर नसे जों रिनाय सोशल मीडिया रगरिया तेबो संजाका 10,323 रंनो बुबाग्रा नंचोबाना दाहिनै बुबाग्रा साव जेफ्रु जों त्रिपुरानि प्रॉब्लम ति सेंट्रल गवर्नमेंट बे कक सानाय आफ्रु नरनि ककनबो खुरसानाय ते एटलिस्ट वन टाइम सेटलमेंट नि बागै फानो लामा तिखलायनाय नरं तावाना दि इलेक्शन पाइफानो नरनि ककनो बुबाग्रा पगै थांया तेबो संका त्रिपुरा मठानि 13 MLA तंमानि आबो थामसा दा तंबायनो बुबाग्रा साव उ 13 MLA कुनु जागाव थांया नरनि सागो जे थै चलि दंगो उ थैनो 13 MLA नि सागोबो आं 100% पुइतो खायो चिनि उ 13 MLA न केब आयां उयां थांलाखिनै फियाबा नरं हानि बसारुक से खा केबेल इंलायखाय साग बाय साग न डाउट इंलायखाय आप्रुले उ MLA रक बा खाखलै जांनाय चिनि फान नरंनि आरुनि सिफायु नरं थानजा तंखाय चिनि 13 MLA बो फान माननाय बाक्सा तंनाय नरं जेफ्रु लाइनो बजाय थानजा तंगो बुबाग्रा बो आप्रुनो फान मानु CPM रंनि बखांनि कखिल जामुं कासामानि त्रिपुरा मथानि बागैनो CPM इलेक्शन पालिया हिनै बुबाग्रा तेवाइसा आबुनि ककफिरं मुंदिखा CPM रक बुटो पायां मानि त्रिपुरा मथानि बागैया बरंनि निजिनि बरकसे बंनो बुट रिलिया जनरल एरिया नि मैक्सिमम CPM रकनो बीजेपी नो बुट रिवि कप्लाय खायरिखा CPM रक बुट कार्ड मन बागै पालिया हिनै माजरा बेरगे नरं CPM रक साइमान तंगो बागमा शांति बाजार छामनु आरो रक नरं कप्लाय इंया तफानो नंनि तमनि बागै कैंडिडेट बसारिखा नरं CPM रो कैंडिडेट रिमानि बागै बुट कार्ड इंगै चिन त्रिपुरा मथा रक पाइना तंमानि जों सेकेंड से फाइजु दुस रिनानि के जों बो रिमानो फियाबा जों सायानि बागैसे 25 बोसोर त्रिपुरा सन बुट बे त्रिपुरा शासन खायफेका जेफ्रु CPM नि कटर जितेन चौधरी त्रिपुरा सानो रिजाखा आफ्रुनो CPM हारि थांगा तमनि बागै आबो नरं से विचार खायनायान दरकार निजिनि दुस जाया फेलियर नि बाग बुइनो दुस रिमानि रांसाजाक दालाल हिनै माजरा बेरमानि आबो बेलाइनो चाया जेसापानो हिन्दी तिनिया खना CPM निजिनि दुस मा गसिनायनो वेस्ट बेंगल मैक्सिमम मुस्लिम रंनि सपोर्ट मामन बागैनो ममता बेनर्जी जीती दं त्रिपुराबो मैक्सिमम हिंदू बांगाली रक सपोर्ट खायमान बागैनो बीजेपी कप्लाइंगु त्रिपुरा सा केबनि याफानि तक्साया जेसा पार्टी फानो फाइके बुट बेंक्स नामै थांनानि तिनि त्रिपुरा मथा बसाका त्रिपुरा सानि अधिकार नानानि कक्समुं बान्दानि बखा फाजिंगो बुबाग्रा साका जिनि सॉल्यूशन माया सा जों कैबिनेट कन्स्ट्रक्टिव अपोजिशन नि सीटन आसुगै तंनाय जों मंत्री मंडल जुक्रिया एडिशु बो बेलानो रां कम रिजाखा ताबु बीजेपी को 30% त्रिपुरा सारंना कारै त्रिपुरा शासन खायना थांगाय सबका साथ सबका विकास इंगलाक
bubagra sawo thanai tanlei talthamo bini 12 kg weight komi thangka shorirok asuk jaichaja gya sak naijangna bagai bo thangna nangnai haipana ani tiprasa lokorokno lama kajaro yakai thangmangla ang norong ni bagai lama khlaiye mungse mungsak safety khlai no klangnai sikang bukhago bo sakan norong thanjar no wise bubagra phan mano norong jodi khabeli klaikhai jumbo klai thanai ani bagai norong phan maya norong tongma bagai se ang phan mano norong thanjar tongri maya gnang bubagra khakulu hamjamate motom diwoi bin kokna asukbaino tonigraka khajan takukte bukurok nong tinini kok awai explanation bahai nangjaka tola comment klai sadi chini maya gnang bubagra ni koklam chajagai tongkhai like khlaina tapokdi tei bubagra ni kok borok kok awainya joto tiprasan thanino share klai ribe tei paithak jora sungbai tongma bagai khabai khukbaino hambai